Cinaw थाबा ayo ar cinaw. Hello, खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा कंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं। दा दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो नोंथांमोना जुदि दिनैसो फार्स्ट टाइम आंखौ लोगो मोनदोंब्ला जुदि नोंथांमोना सिनायबो जानो हागौ आङो राजा कंगुर आङो लाइफस्टाइल ब्लगार ओमफ्राय फुड ब्लगार आरो ट्रेभेल ब्लगार नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ एन्जय खालामदो दिनैनिया बिराद इन्टारेस्टिं जागोन जोङो ना नै दा बेलासिबाय होमबाबो आं एडभान्स शुट खालामबाय दा जोङो दल जात्रा मेलायाव बेरायहैनो सानदों लकेल एरियायाव मा जायगायाव जायो दा आङो सेरफांगुरियाव दङ क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सेरफांगुरि दल जात्रा मेलायाव बिथिं जायो बेरायहैनो नागिरदों आंबो गोबाव जाबाय दल जात्रा मेला जायैया न'आव थानाय जायामोन दा एसे लकेल एरियायाव गिदिंनो सानदों आङो दल जात्रा मेला जायैया खमबाबो बिराद गोबाव जाबाय क्लास 8 ना 9 निफ्रायनो दल जात्रा मेला जानाय जायाखै नायनो माबायदि जोंनि लकेलजों मारै जायो नायलांदो नोंथांमोन आरो बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि ब्लगा लटारि प्राइसआ बिराद मोजां जायो लटारि होयो ओरै फिदिंलायग्रा दा नोंथांमोना नायलांबाय थादो मा प्राइस लाबोनो हायो नायलांदो राजा कंगुर बिथाङा दा जोङो मोनसे लकेल एरियानि माबायाव मेलायाव फैदों आफलागाव मेला जायगाया आफलागाव बे मेला ओरैहाय सिङाव थांनांगौ बैथिं थांनांगौ दा जों हाबलांनो नागिरबाय सिङाव नायलांदो नोंथाङा ब्लगखौ एन्जय खालामदो सिङावथ' बिराद मानसिफ्रा जोबोद दावराव आरो होंगो दोंगो मोजां ब्लग खालामनायबो जाया जानो हागौ नोंथाङा जास्ट नायलांदोल' ना खेला गेलेनो बिराद ओरै दख'ना दखान माबा होनाय दं नायलांनो नायलांदोल' ब्लग खालामला आं मानसिफ्रा बिराद होंगो दोंगो आरो जेबो खोनाखाया रायलायबाबो खेलाया नै मा बिराद अनेक दं मानसिफ्रा नैबेयाव बैयाव फिथिंनायाव जाबानो मोनो नै प्राइसफोरखौ प्राइसआ मेरला दं नै दालि थाव साबोन बायदिसिना अनेक प्राइस दं जै जाबाथाय मोनबायबो आरो बे प्राइसखौ माखौ लानो एबार माखौ लानो माखौ लानो दालि लानोसैलाय एबार बेखौ लानोसै हाब बारा जाबायलै प्राइसआनो नै मेरला जाबाय आंना मोननाया सानाव जालायबाय नै र' आं लांबावने जालालायलै नैलाय आं बाहाय होनो सानखाथारदोंमोन चिनाव थाबा आयो आरो चिनाव चिनाव एबार चिनाव लाङाबा थाङालै जाबाय एबार सयआव सय न' सारियाव आयै प्राइसआ गोगोम बालै बुं नों रजे आंनि बिखाया गावलांगोन नों फोथायनांगोन मोजां मोनलायनाया नंखाय नङा दा नै
मेलानिफ्राय न' दा जों मेलानिफ्राय न'आव सफैफिनबाय मेलायाव बिराद होंगो दोंगो आरो फनानो थिखोथावजाया ब्लक खालामथावजाया बिराद बुरजा माबा माबि प्राइज मोनबोबाय याब बुंनांला नै माबा मोनबोदों नायनोबा आं माबा मोनबोदों बिराद बुरजा मोनबोखाबाय खिन्थु बेयो जाबाय दाउदै थफ्लानै दाउदै नैबे दाउदैया मोननै ओमफ्राय नैबे मैखुन बेखौ दोनथ'सै र' आरो मा दंबावो प्राइसआ देन्जारखा खिन्थु नैबे माबा मानजिग्रा थोरसि लथा ओमफ्राय साबोन हाब साबोनानो मेरला नै ओमफ्राय माबा लाबोबावखो नै सिनि ओमफ्राय दालियानो मोननैखा थाव गुबै नैबो जाग्राबो दं नै खेलाया आरो साबोनानो मेरला दं नैबे मा जिनिस थाय बेबो जाग्रासो दां दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम आंखौ लोगो मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो आगदाथिंनि बेल आइकनाव प्रेस खालाम जाहाथे आं गोदान लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामबा नटिफिकेसना नोंनिसिम सहैनो हायो नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामखानायबा लाइक खालामनाल' थांदो ब्लगा बारा मोजां जायासै मानो होनोब्ला बिराद होंगो दोंगो जायगाया आरो बिराद दावराव जायो सिङाव ब्लग खालामथ'जाया बारा मोजां जायासै भिडिअआ थेवबाबो नायसाबदो गोजोन्थों मोननिसिमबो